मोजां दम हरजाबाय आं दिनै सासे मानसिया आंखौ दिनै दम हरबाय दा बिथाङा आंजों माने रायलायनानै आंखौ दम हरलायलायदों आरो मानि थाखाय दम हरखो माने गोनां जायोबा बुंगोन दा जेबो गोनां जाथ'नाय दा गोनां जाथ'वाखै ओंखायनो आं दा बुंथ'आ आरो आंनो दमखौ गिग्रा नङाना सोरनिबा दमखौ गिग्रा नङा आं दम माने जायै जायै फैखानाय मानसिसो दम जानानै फैनाय मानसिफ्रा बाहा गिबावनांगौ आं जायखिजाया प्रब्लेमखौ जिउआव आं गिनानै खारग्रा मानसि नङा आङो प्रब्लेमखौ माने मा होनना बुङो आङो गिनानै खारा ओमफ्राय आङो उइथ प्रुफ आंनाव गासिबो दंजोबोखाय आं रावखौबो गिया प्रुफ गैयाबा खिन्थु आङो बेफोरबायदिबो माबानाय नङा आरोना दिनै आंनाव प्रुफ दं हिसाबै आं गासिबो दङ आं गोरा आयेना सोरनि थाखाय आयेनाथ' बयनिबो थाखाय समान ना आयेनालाय नों नंखायखौ नंगौ होननानै बोरै खालामनो जुदि आं जेबो माबा मोनसे फोरमान होनो हायाब्ला आंनि सायाव माबा मोनसे एक्सन लानो हायो खिन्थु आंनाव दिनै जेनेबा फोरमान दङ हिसाबै आङो दिनै गोनां जायोबा आं बुंगोन खिन्थु मानसिजों बेफोरबायदि इसिबां गाज्रि रायलायनो नाङा बयहाबो रायलायनायनि सिमा दङ जेनेबा माबे पर्जानिफ्राय माब्रै मोनदों मादों बेफोरखौ एसे सोंनानै नायनांगौ आरोना गिबियाव सोंगोरनांगौ बाथ्राया बोरै जादों माबेनिफ्राय मोनदों गुदि फिसौ मिन्थिया नंगौ जेनेबा आंबो गुदि बिजौ माखासे बुस्थुखौ मिन्थिया फन हमनाय लोगो लोगोनो खेबसेनो आंखौ गोरा रायलायहरखाबाय बेबायदिसो रायलायनो नाङा मानसिजों एसेबां गोरा रायलायनानै जेनेबा आं मा गिग्रा मानसि ना आं मा खालामग्रा मानसि ना आंखौ बुनो नागिरखो ना आंखौ गावनो नागिरखो जेनेबा आंखौ गावगोन आरो गावबाबो गावगोन बुबाबो बुजागोन आंखौ बुनानै जुदि नोंहा माबा बेनिफिट दङबा आं बुजागोन आंखौ गावथारनानै जुदि नोंहा जुदि प्रुफ मोनो माबा मोनसे बेनिफिट जायोबा लाब जायोब्ला ससेला जुदि समाजा फोसाबजायोब्ला आंखौ गावफैनो हागोन बावहाय खुनु माने मा होनना बुङो हेंथा हेंसिबो जानाय नङा नोंथाङा डाइरेक्ट आंखौ सुट खालामनो हागोन बे आरो मानोना सोरजोंबा गावजानाय सोरजोंबा दम होजानाय सोरजोंबा माखौ आङो दा गिग्रा नंला माने इउटुबाव भिडिअ बानायनो थाखाय माखासे मानसिफ्रा दम जादों आरो फैबाय थाखाय बेबायदि दमा आगयावबो लोंनानै आंखौ बिराद गाज्रि मोनसे दम हरखांबाय ओमफ्राय आङो माखासे बुस्थुखौ रिएक्सन जानानै गिनानै आङो रावनोबो खिन्थायाखै आङो फेसाव ना माबा मोनसे बाथ्रा बुंनो जानांगौ खोमा आङो बुंदों ओमफ्राय होमबाबो आं रावनिबो नाम लाया आं रावनोबो खिन्थाया आं सिरि सिरि थागोन गोनां जायोब्ला आंबो माने रेकर्डिंफोरखौ लानानै आंबो जेनेबा केसफोर होनो हायो ना बे आरो माने आयेना बयनिबो थाखाय समान दा बयनिबो थाखाय आयेना समान दा सोर जेनेबा आंखौ मायाव हिंसा जानानै मायाव दुखु मोननानै जेनेबा बेफोरबायदि बुंदों गोरोन्थिया जुदि जादोंबा जादों नोंबो सिगां मोजां रायलायगोन जुदि बेनि गेजेराव जुदि आंनि रायलायनायफ्रा जुदि आं जुदि अहंकार बायदि रायलायदोंमोनब्ला नों आंखौ दम हरनो हागौमोन ना दा ना नोंजों आं अहंकारै रायलायदों ना आं नोंखौ माबा दालि गोथां होदों ना आं नोंजों माबा मोनसे खालामदों आं नोंखौ जेबो गोरा खोथा बुङाखै आरे नोंसो फन हमनाय लोगो लोगोनो आंखौ डाइरेक्ट गोरा खोथा बुंहरबाय बेथ' नङाना मानसिनि आखुआ होमबा नों आंखौ जेरावखि मोना लामा सामा बहाबाफोर मोनब्लाबो आंखौ देथारगोन नामा एग्रि नोङो देथारनोबो हागोन माबा मोनसे खालामनोबो हागोन आं एग्रि दं आरो थारमाने नों देथारनो ना मायो देथार आंहा उसुबिदा गैया देथारनोबो हागोन मानोना आङो आंनि लाइफखौ लानानै गिनाय गैया जुदि आं रावनिबो जुदि माने इनाय मावाखैबा आंहा लाइफआ गिनांगौ गैया बेनो जाहैबाय मा मानसिनाव हिंसा थायो सोरबाया जाहैबाय मा नोंनि जौगानायखौ लानानैबो हिंसा जायो आरो आंखौ बुंदों साला खामानि मावा दाङा मावनानै जाया माना दाङा आखाइ आथिं खुरिया भिडिअ बानाय जादों बाहायना नोंथ' जाहोनाङाखैना आं भिडिअ बानायना जादों ना आं मा खालामना जादों नों जाहोनांगौ नामा नोंथ' रावबो जाहोनाङाखैना आंखौ ना नों हरनांगौ नामा आंदि आंनि न'खरखौ बोरै सोलिदों आंसो दङ ना आं खालामगासिनो दं आंनि आखाइ आथिं गैयाबो जानो हागौ अब्लाबोथ' आं सोलिगासिनो दं आंनि न'खरा मानो बिदि बुंनांगौ मानसिजों रायलायनायनि माखासे खोथा थायो दे
बियो हिनजाव ना हौवा आं दा जेबो बुंथ'ला आङो समखौ नेनानै दं आरोखि जुदि गोनां जायोब्ला आङो बिनि माबा लानानै बिनि न'सिमबो सौहैनोबो गोनां जानो हागौ गोनां जायोब्ला आरो मानोना बिनि न'आव थांनानै आङो गथायना हैगोन आंनि मोदोमखौ आंनाव बेबायदिसिम गोहो दङ जाय मानसिया ट्रिटमेन्ट हरदोंना बियो जुदि आंनो एड्रेस हरोबा आं बेनि न'सिम थांगोन बियो आंखौ बुयोना मायो मा खालाम दाया आंनिबा आं गनायनानै लागोन खिन्थु आं मालाय बायदि अहंखार नङा मालाय बायदि दमबो लाया आं मालाय बायदि बुलायनोबो जुजिया खिन्थु आयेननि खोथा रायलायोबा आयेननि खोथाखौ आं मोजां मोनो मानोना आयेनजों आंबो गोबां केसजों गेलेबोनाय मानसि दं बबे केसा मायाव जायो बबे केसा माबायदि बबे केसा मान सन्मान प्रेस्टिजनि थाखाय थायो अनेक दंना केसाबो सेक्सनफोर दङना बे सेक्सननि सायावसो डिपेन्ड खालामगोन खिन्थु मानसिखौ बिदि दम हरनो नाङा जानला मोनला इसिबां गोरा खोथा रायलायनाङा मानसिया रायलायनाय खोथा थायो जुदि नों जुदि माबा मोनसे मोजां बुंनायाव जुदि आं रागा जोंदोंब्ला नों जुदि मोजां बाथ्रा बुंहरनायाव जुदि आङो जुदि बिहेया बाथ्रा बुंदोंब्ला नोङो आंनि सायाव माबा मोनसे लानो हायो ना अब्ला दाथ' नोङो आं फन हरनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट आंखौ दालि गोथां हरखाबाय आंसो डाइरेक्ट लाजिफोर हरखाबाय बुङोबा आंनावबो बिराद खोथा ओंखारो दिनैथ' जेनेबा नोंसोर बुंनो हागौ मा होनना बुंदों भाइराल जायाखै न' डाउट नङा होमबा माबा मोनसे जायाखै आरे दिनै नोङो ससियेल मिडिया फेसबुक जुग नालाय सोरनि माबायदि सोर मा जेनेबा बबे गुदि बिजौ मिन्थिया थिगैनो गुदि बिजौखौ मिन्थिया सोरनि जाथाया बोरै मा जामारदों मिन्थिया आरो बेफोरबायदि गुदि बिजौ बाथ्राखौ जों बोरै मिन्थिगोन जेनेबा जोंनो फन नाम्बार नांगोन फन नाम्बार नांगौबा माने मोनब्लासो जों सोंहरनो हागोन जों रायलायनो हागोन जों बिनि उनाव बायनो हागोन दा नोङो खेबसेनो जेनेबा नों आंखौ खेबसेनो बेफोरबायदि गोरा खोथा बुंहरनानै नोंहा माबा लाब जाबाय ना नोंहा गोजोनबाय नोंहा दा बिराद गोजोननाय मोनबाय नामा जेनेबा आंखौ बेफोरबायदि गाज्रि बुंहरनानै आंखौ रायहरनानै गोजोननाय मोनबाय आरो रायबाव नोंहा जुदि आंखौ रायनानै जुदि गोजोननाय मोनदोंब्ला आरो नोङो मा खालामबाव रायबाव नोंनि जिउआवल' सान्थि जाथों नोंनि गोसोआल' सान्थि जाथों खिन्थु दिनै नों होनदों माने खोथा बाथ्रा रायनायखौ सोलों भिडिअ बानायनायखौ सोलों होनना बुंदों अके आंबो सोलोंगोन दे खिन्थु नोङो बांसिन सोलोंनांगौ दङ नोङो नोंनि खोथा रायनायखौ सोलों मानसिजों माबायदि रायनांगौ खोथा रायनायखौ सोलों दमजों जाया दमा बयबो होनो हायोब्रा सापज जों दा साइनि गेजेराव बुलायलायबायलायनो साननो नामा नोंनो आंखौ बुनो हागोन होनना नों सानदों नामा आं नोंखौ बुनो हाया नामा नों आंखौ फंसे सौबाय आंबोथ' नोंखौ फंसे सौनो हागोन ना नों आंखौ जोबाय आंबोथ' नोंखौ जोनो हागोन ना आंबो आगार जागोन नोंबो आगार जागोन आंनाबो गन्थङा दोलागोन नोंनाबो खोमाया जिगोन अब्ला मा लाब ओंखायनो जोङो बुजिलायनांगौ ओमफ्राय इउटुबारफोर होननाय मोनसे बाथ्रा रायलायदों इउटुबारफोर होननाय सोदोबखौ रायलायनो नाङा दा बुंखा बेनोथ' बिराद गिदिर बुदालायब्रानो आं जुदि माबा मोनसे बुंनानै होयोब्ला आं जुदि दा इउटुबारफोरखौनो जुदि दालि गोथां होदों होननानै जुदि आं जुदि दा मोनसे बाथ्रा बुङोब्ला मा जागोन दा आं दाय मावदोंबा आंखौल' बुंबा नों इउटुबार जानानै होननानै आंखौ रायब्रा खिन्थु मालाय इउटुबारखौ दा बुंखाब्रा मालाय इउटुबारफ्रा मालाय मोजां मावदों गासिबो इउटुबार आं गाज्रि जानो हागौ जेनेबा न' डाउट आं गाज्रि जानो हागौ गुबुनाथ' गाज्रि नङा होमबा गासिबो इउटुबारफ्रानो बिदि नामा गासिबो इउटुबारफ्रानो गाज्रि नामा बिदिब्ला आंसो गाज्रि जानो हागौब्रा आंखौ राय आंखौ होन आं माने हजम खालामना लाजोबगोन आं हजम खालामजाथावथावबा आं हजम खालामना लागोन खिन्थु आंनि दाय मावनायखौ गुबुनखौ दाबुंफा गुबुन इउटुबारफोरखौ दाबुंफा आं दिनैसिमबो रावबो आंनाव गोबां मानसि फन हरदों बै बारावबो आंखौ मोनायाव जौ लोंनानै दम हरदोंमोन बे समावबो आं बेजों गोरा रायलायहराखै आं मिनि रायलायदों नाथाय दिनै नोंनि रावाव आं नोंखौ बुंहरनो गोनां जाना फैबाय बे आरो मानोना नोङो आंखौसो होनदों खोथा रायलायनायखौ सोलोंनो थिनदों माखासे बाथ्राफोरखौ मावा दाङा जायो होननानै मावा दाङा इउटुब भिडिअ बानाय जायो होनना बुंनो आंखौ नों मिथिगौ नामा आं मा मावो आं हाल मावो ना आं हाजिरा मावो ना आं अन्थाइ देयो ना रिक्सा सालायो ना आं मा खालामो नों मिथिगौ नामा होमबा बे मालाय नोंहानो गोरोन्थि जायाखिसै
ना आंखौ नुवाखैयानो आंथ' नोंखौ खिथाना लाबाय आं कुसुगावनि होननानै कुसुगावआव थांनानै कुसुगाव बाजाराव सोंहै आंनि फट'खौ दिन्थिनानै बुं नैबेनि न'आव बहा होननानै लोगो लोगो मानसिफ्रा गासिबो खिथाहैजोबगोन खिन्थु बेबायदि मानसिखौ बुंहरनाङा दिनै आंनि गोसोआव एसे आघात नांदों नोंनि थाखाय आघात नांदों नों दिनै आंखौ गोसोआव आघात हरदों ओंखायनो आं बुंखाबाय नोङो जुदि आंखौ बुनो लुगैदोंब्ला नोङो आंखौ लेंहर वाट्सएपआव मेसेज हर नोङो गुबुननि मेसेज हरनायखौ आं नाया नों वाट्सएपआव मेसेज हरबासो आं नायगोन गुबुननि हरनायखौ आं नायनाय नंला खिन्थु आं दिनै दुखु मोनदों फार्स्ट टाइम लाइफआव दिनै आं नोंजों बेबायदि गाज्रि बाथ्रा रायलाय जाबाय गुबुन आंनाव गोबां फट' भिडिअफोर माने कल खालामहरो माबा जाथायखौ लानानै बेस्राफोर मोजां रायलायहरोब्रा खिन्थु नोंनि आखुखौ आं नोंनि रायलायनायाव सिनायबाय दा जादों सानदों खोमा जेनेबा गाव बेफोरबायदि गोरा रायलायबा आं गिगोन आं गिग्रा मानसि नामा प्रब्लेमा उन्दैनिफ्रायनो जों बेसेबां खस्थ' मारै मावनानै देरबोनाय नों मिथियाना जों बिराद प्रब्लेम सौसिनाय मानसि ना जों केसाव थानायावनो हाबनाङाखै ना जोङो कर्टआवनो थांनाङाखै गासिबो जेलावल' हाबनाङाखै जों कर्टजों थांजोबनांबाय बेबायदि जोङो ओमफ्रायनो जोंनाव दा एक्सपेरियेन्सफोर दङ माखासे केसनि बाथ्रा रायलायोब्ला जों दा गिया दा जों माने आं गिया आरो दा केसनि खोथा रायलायोबा आं गिया दा केसखौ होनो हायो बयबो आंबो होनो हायो नोंबो होनो केस होगोन नों होबाय आंखौ लिंहरगोन थानायाव ना थानायाव आं थांगोन थानायाव नों माथो बिदि खालामदों मादों बिदि बुंगोन आरो नोंसोर सानैजों मिलायदो मिलायाबा नोंखौ नै दानो नोंखौ माबा खालामसै केसखौ रेजिस्टार खालामसै थानानि मानसिबा बिदि बुंगोन बे आरो बाथ्राया खिन्थु दिनै नों आंखौ जिबायदि माखासे एडभाइस बुंहरदों बेबायदिजों नङा नायबाय था नुलांबाय थागोन नोंबो आंखौ नुलांबाय थागोन खिन्थु नायबाय था नोङो जेनेबा आंनि भिडिअआव हाबनानै नाय आं मा रोखोमनि भिडिअ बानायो मा बानायो दिनै बबे मोनसे भिडिअआ मायाव मा फार गोसा नांदों सोर मायाव मा जादों खिन्थु बेबायदि आगार हमनो नाङा आरो मानसिखौ आं नोंजों गाज्रिबो रायलायाखै गेसाव गुबुन खोथाबो रायलायाखै आङो नोंजों नों हरनाय लोगो लोगोनो फना रिसिभ जानाय लोगो लोगोनो डाइरेक्ट नोंनि साउन्डआ बिराद माबा फैखाबाय बे आरो नों कलनि खोथा होनना बुंदों बयनिबो एन्ड्रइड फना दा अट'मेटिक कल रेकर्ड जाखायो गासिबो इउटुबारफ्रानो रेकर्ड खालामा बयनाबो जाखायो आरो आंबोथ' बुंगोन बयनिबो कला अट'मेटिक रेकर्ड जानाया मोजां आरो बेखौ खालामनो रोङाबा सेटिंआव थांनानै गावबागाव अट'मेटिक कल रेकर्ड खालामनानै ला नाङैखौ दा नांगौ दोन प्रुफ नांगौ मानसिनो बे आरो ओंखायनो बुंदों आरोखि बे आंखौ थ्रेटेनिं बायदि होबावदों होथों नो प्रब्लेम ओंखायनो जेखि जाया मानो बियो बुंदों आरो बायसान्स जुदि माबा मोनसे जाबावोबा डेन्जार दं होनदों आरोखि बे आंखौ डेन्जार जायो ना डेन्जार जाया बेफोरखौलाय आं मा मिथिगौ नोंनाबो डेन्जार दा जाथों आंनाबो डेन्जार जागोन आंथ' मालायखौ डेन्जार खालामग्रा मानसि नङाना नोंसो जुदि आंखौ डेन्जार खालामोब्ला आंबो नोंखौ डेन्जार खालामगोन ना आं दहायनो होनदों आयेना बयनिबो थाखाय समान नों बबे सेक्सनजों आंखौ जेनेबा होगोन आंबोथ' बिदिनो होनो हायो मान सन्माननि थाखाय बे आरो बाथ्राया ओंखायनो खोथाफ्रा माने मोजाङै रायलायलायबानो बुंलायबानो खोथाफ्रा जोबखाथारो बुहुला मानसि हिसाबै सोर बुहुलखौ मावालै नों मालाय गावखौ बिराद साधु सानथारदों सरासति सानदों नामा गावनो लक्ष्मी साबित्री श्री कृष्ण बायदि मोनदों नामा गावखौनो गाव बै राम लक्ष्मण सीतामोन बायदि दिनैसिमबो गोरोन्थि जेबो मावाखै होननानै जाय मानसिया मालायखौ बांसिन आसि थुयो बेखौ बांसिन मानसि आसि थुयो मानोना जों समाजाव थायो हिसाबै नोंसोरबो बयबो थायो गामियाव थायो हिसाबै जोंबो गामियाव थाग्रा मानसि हिसाबै जोंबो मिथियो खिन्थु मानसिनि खोथा बाथ्रा रायलायनायनि गेजेरजों मानसिखौ मिन्थिनो हायो कि बियो माबायदि आखुनि मानसि बेनिफ्रायनो मानसिखौ बुजिनो हायो कि बिनि मोन्दांथिफ्रा मा
बेनि मेलेमनि कनसेप्टफ्रा मा बेयावनो मानसिखौ मिथिनो हायो आं दहायनो खादों दै फार्स्ट टाइम नोङो आंखौ दिनै बेफोरबायदि थ्रेटेनिं हरबाय दै थ्रेटेनिं हरबाय नोङो दिनै आंखौ माने फार्स्ट टाइम नों आंखौ थ्रेटेनिं हरबाय ओंखायनो सोर सोर दम हरबाय था नों जुदि आंखौ बुनांगौब्लाबो फै नों लेंहर आं थांगोन बै जायगायाव नों आंखौ बु नोंहा जुदि आंखौ बुनानै जुदि गोजोनोब्ला मस्ट वेलकाम बे नों आंखौ बुनानै जुदि गोजोनोब्ला मस्ट वेलकाम सोरजों दम हरजालायखो आदा दङ मानसि आं दा बिनि मुंबो लाया आं जेबो लाथ'वा गोनां जायोब्ला होनना बुंखादों आं गोनां जायोब्ला आंबो बिनि सायाव लागोन आरो बियो मोनसे बाथ्रा बुंबाय थादों इउटुबार गासिबो माने इउटुबारफ्रानो बेबायदिखा इउटुबार होननानै दिनै सोरबा दिनै गोबां इउटुबारफोर ओंखारबाय उन्दै उनला बयबो सोलोंदों मानोना इउटुबनि गेजेरजों एसे एनै रां फैसा मोनो रिसार्च सोनो आन्था माने फैसा मोनो नालाय जोङो नेट बाहायो हिसाबै बिनि थाखाय गोबां मानसि बयबो सोलोंदों सापर्ट होलाय गावजों गाव नोंबो खालाम आरो नों खालामनो रोङाबा मालायखौबो मानो दुसिनांगौ जाखो दरखार गैयाना दुसिनो मानो दुसिनो दा दुसि दरखार गैया नों खालामनो रोङाबा बेथ' नोंनियाव आंनि फारसे बुंनायाव एसे नोंना बारा माबा जादों हिंसानि लाइन थांदों नोंनि बुंनाया आंनि सायाव एसे हिंसानि लाइन फैदों माने हिंसानि थाखाय आं सिगाङावबो नोंथांमोननो फिक्स थाखादों मानसिखौ 100आवहाय नोंखौ मोजां मोनग्राया 2% थायो बाद बाखि गासिबो मानसिफ्रानो माने नोंजों सापर्ट गैया बे आरो ओंखायनो आंखौ दाय मोनदोंबा आंखौ राय आंखौ बुं खिन्थु मालायखौ दालाफा बां सानद्राय भाषाखौ दारायलाय दे गासिबो इउटुबारफ्रानो गाज्रि नङाब्रा आंसो सासे गाज्रि जानो हागौ गुबुनावथ' गाज्रि दंजोबाना गुबुना माबायदि कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायो नों मोनथिगौ नामा सोरबाया मालाय ब्लग बानायो फेमिलि ब्लग बानायो सोरबाया निउस टाइपनि भिडिअ बानायो सोरबाया बिदिनो एसे एनै ससियेलाव जोंनि हालामाव माबायदि जादों बेखौ खनथुमनानै एसे एनै भिडिअ बानायो इनफरमेटिभ मोनसे भिडिअ बानायना हगारो बेनि सायाव बुंबानो जाबाय दा बबेनिफ्राय मोन्दों बाहा मोन्दों माब्रै मोन्दों बे बाथ्राखौ नोंहा आनाव सोंनांगौनि गोनांथि गैबावला दा प्रब्लेमा मोनसे जोबखाबायमोन हो प्रब्लेम जोबनायनि उनावनो फिन आरो गावहासो माने थिखिनियाव दावखोहैनानै माने आंजों बुलायनो जुजिनाय बायदि जादोंमोन आंजों बुलायनो जुजिनाय बायदि बाथ्रा बुंबाय आरो बिदि बुंना रायलायनाङा आं नोंखौबो बुंगोन मानसिया दिनैनि थारिखआव दम हरनायखौ रावबो गिया गोदोसो गियोमोन गोदो पुलिस होनबानो मानसिफ्रा गियोमोनलै पुलिस होनबानो खारोमोन केस होनबानो मानसिफ्रा गोजांस्रिवोमोन केस होनबानो मानसिफ्रा गियोमोन थानायाव थानांगौ होनबानो मानसिफ्रा गियोमोन मानो गियोमोन आयेनखौ मिथिया बबे सेक्सना बबेयाव मा आयेन दङ मानि थाखाय बबे सेक्सनखौ बाहायो बे नाथाय आजिखालि बबे सेक्सनजों नोंखौ केस होदों बेखौ दा गुगोलाव सार्च खालामबानो मोनो बे सेक्सनखौ बबे दायाव मानसिखौ माबायो आरो बे सेक्सननि पानिशमेन्टआ मा बेखौ दा गुगोलाव सार्च खालामबानो मोनजोबो आरो बै सेक्सना एभेलेबल ना नन एभेलेबल बे गासैबो बुस्थुखौ दा गुगोलाव टाइप खालामना मोनजोबो गोदो बिदि नङा ना मबाइलानो दंमोन ना मायानो दंमोन स' बेनिखायनो पुलिस होनबानो गियोमोन खिन्थु दिनैनि डिजिटेल जुगाव आं नोंथांमोनखौबो बुंगोन माबा मोनसे केसनि बाथ्रा खोनायोबा गिनो नाङा मानोना केसआ बयनिबो थाखाय समान माने बिजिरोसो थारमाने केसआ बिजिरोसो दै मानोना दायनिगिरिखौ सानैनि गेजेरावबो बिजिरनानैसो नायो खिन्थु बेबायदि नङा आरो सोर दम हरखो नोंथां आरो मा पइन्टखौ लानानै दम हरदों पइन्टआ दङ अनसुला बाग्लारि पइन्ट दङ पइन्टखौ ओंखायनो आङो दा बुंला बाहाय जेबो बुंथ'ला मानोना जेन'बा मालाबा गावनाव इम्परटेन्ट जानो हागौ आरोना ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाखाबाय फोरमायनानै होनाय जाखाबाय उनावहाय जुदि माबा मोनसे जानो हागौ जायोब्ला नेक्स्ट माने फिउचार माने प्रिफारेन्सनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि खर' गैया मेलेम गैया होननानै आंखौ गोबां बाथ्रा बुंदों नेटवार्कआबो नाङामोन ओमफ्राय आङो दस्रायाव फैनानै आंनि बे दा थानाय न'आव हाबफैबाय हाबनानै रायलायबाय नेटवार्कआ क्लियार खोनाबाय फन रिसिभ खालामबाय
लोगो लोगो ओइ बास नांगौ बिदि बुंबाय आरो थाखायो अनेक साइसनि मानसि थायो बयबो ओंखायनो नोंसोरखौ बुंगोन आङो नंबां जाबां माने केसनि खोथा रायलायबानो गिनो नाङा एसे जों कमन पिपल हिसाबै केसआ बयनिबो थाखाय समान मानोना केसआ बयनिबो थाखाय समानखा केसखौ माने गिनो नाङा दे थानानि खोथा रायलायबानो बबे सेक्सनजों मा होदों मादों बेरे नोंहा जुदि थानायाव लेंहरदोंबा नोङो थांनोबो हायो बा गामिनि सोरखौबा लानानै नों थांनो हायो आरो बिदि पुलिसफ्राव माने फन खालामबोखायो नोंनि नाम्बारखौ होनानै बिसोर केस खालामो नालाय बे लोगो लोगो फन खालामो नोंखौ लेंहरगोन थानायाव ओरै फै नोंनि थाखाय बिदि फैदों बे आरो आंनाबो 2K साबस्क्राइबार जाबायमोन आदा ओमफ्राय जोंखौबो मेगन साना दुमसो हरबाय थागोन नामाब्रा लाभ इउ आदा सनितपुरनिफ्राय अके नङा माने हिंसाया थाखायो बयबो नोंनि जौगानाय नोंनि देरनायखौ बिदि थाखायो खिन्थु बिदिखौ जों गियोबा माने जों थांना थानो नाङा थैनाया साबसिन जायो आरो ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायगोन प्रब्लेमा सोरनाव फैया अनेक रोखोमनि मानसिनाव प्रब्लेम फैयो जाय मानसिया बे प्रब्लेमजों फेस जानानै थांनो हागोन बे जेब्लायबो साक्सेस जागोन जै जागोन प्रब्लेमनि गेजेरावबो माबा थायोना मालाबा बबेबा प्रब्लेमा गिदिर बबेबा प्रब्लेमा फिसा बिदि थायो नालाय ओंखायनो प्रब्लेमखौ गिनो नाङा प्रब्लेमा माने मानसिनाव फैखायो अनेक रोखोमनि फैयो मालाबा थाखा फैसा गैयिनि मालाबा न'खराव बिदा फंबायजों बिसि फिसाजों बायदिजों दावराव दावसिनि बे आरोना बिदिबो फैयो थारमाने माने प्रब्लेमा बयनावबो ओंखायनो आं नोंसोरखौ खुलुमनानैबो खावलायगोन आङो मानसिनि जिउआव प्रब्लेमा फैयोब्ला बे प्रब्लेमखौ गिनानै दाखार प्रब्लेमजों फेस जानो नाजा बयनिबो जिउआव प्रब्लेमा फैखायोलै मानोना ओंखायनो जाय मानसिया प्रब्लेमखौ गिनानै खारो बेयो लाइफआव साक्सेस जानो हाया ओंखायनो जों प्रब्लेमजों फेस जानो नाजाथारनांगौ एकदमबारे नाजा दाखार जिबनावबो दाखार आरो आंथ' बुंगोन आं मालाबाबो आं गुबुनजों आं बुलायनाय नङा आंखौ सोरबा दम हरोबाबो गावथारनो नागिरोबाबो आंना बिसो नोङो जुदि आंखौ गावथारनानै जुदि नोंहा जुदि लाइफआ गोजोन जायोब्ला नोंहा जुदि माहाजोन रां रुफा खामायनो हानाय बा नोंनि इट्स एन्ड एभ्रिथिं साइडआव जुदि डेभेलप जायोबा आंखौ गावथारनोबो हागोन बाहाय आंहा जेबो माना गैया बे आरो मानोना आं गोजोनै सोरगोबास मोनहैगोन ना आं फोन मोनहैगोन ना बे आरो बाथ्रा ओंखायनो आङो बुलायनाय मानाय बेबायदि बुस्थुखौ आं लाया आं जिउआव लानाय नङा मालाबाबो आं लानाय नङा खारन बुलायनानै जों मा मोनगोन फेमास जागोन बरामस जागोन जों सानैजों बुलायगोन हाखा खुना जों बुलायलायगोन नोंबो आगार मोनगोन आंबो मोनगोन नोंबो जुदि आंखौ बिखायाव जोयोब्ला आंबोथ' नोंखौ गन्थं सौनो हायोना नोंबो साननो हागौ बेखौ दिनै नोगोर होनो लांनानै नोङो नोंल' आंखौ बुनो मोनगोन बेथ' नङाना नोंनावल' बोलो गैया आरो बोलोजोंथ' मानसिया देरहाया मानसिनाव आदब खायदाबो नांदेरगौना बे माखासे खायदा नोंनावबो गैया जानो हागौना ओंखायनो जों गथिखे मालायजों जों बुलायनानै नांलायनानै जोंहा जेबो माबा मोना दंनायखौ कनसिडार होनो नाङालै सार उल्था एक्सन लाफिनबासो बुजियो सिलाबल' बेबो मोनसे नंगौ नों होननाया खिन्थु आं बिदि माने लानो बायो आरो माने उनाव नायगोन मानसिफोरखौ मानोना आं ओंखायनो आगोलाव बुंबाय थाखायो आं मानसिनाव बयनावबो सुथुर फैयो जेब्लानाखि आं स्कुलाव दंमोन अब्लाबो आं बुंखादों मानसिनाव एसे एनै सुथुरा फैयो सोरबा माने मोजां मोननाय सोरबा गाज्रि जानाय सोरबा नोंनि असे आंगो लोगोआ नोंखौ दुखु मोनो नोंनि असे आंगो लोगोआ नोंनि सुथुर जायो मालाबा समाव नों जुदि जौगानाय नुयोब्ला नों जुदि डेभेलप लानाय नुयोबा बे आरो दा जोङो बुलाय सोलाय जानानै जों जेबो लाब जाया जेबो ओंखायनो आं बिदिखौ लाथारा आरो आंनियावबो आं बेखौ आजावनाय नङा मानोना दानो रिउमार बारासिन जागोन गोसारसिनगोन ओंखायनो आं बिदिखौ लानो बायो आरोखि गतिके माबा मोनसे खालामना जुदि आंखौ बुनो गोसोबा लेंहरबा थांगोन आं बे नोंनि खोथा आंहा बाहाय खुनु माबा गैया आरो ओंखायनो आं दिनै फिउचार प्रिफारेन्सनि थाखाय आं भिडिअ बानाय जादों आरोखि मानोना आङो कला जोबनाय लोगो लोगोनो आङो एबारसिम लाइभआव फैबाय आरोखि आं रेकर्डिंआबो सेभ दोनजोबखाबाय नेक्स्टआव माबा मोनसे जायोबा नांगौ होननानै बेनि थाखाय